हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोननि गोबाङानो कमेन्ट खालामनानै सोंहरदोंमोन जे प्रधान मन्त्रि आवास योजना थामहिनबा PMAY न'नि लिस्ट जिहेतु बियो एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों बेखौ माबोरै नायनो हायो नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय कमेन्ट खालामनानै सोंहरदोंमोन जे माबोरै नायनो हायो होननानै। स' बेखायनो दिनै नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों बेफोरनि गासै खौरांखौ नोंथांमोननो होनो नाजानाय जागोन। स' साननैसो सिगाङावसो आसाम सरकारा फोसावदोंमोन जे बे बोसोरनि थाखाय गासै आसामाव 5,10,000 भारत सरकारनि बे न'खौ होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। स' बिदिब्ला नोंथांमोननि सेराव दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन जे बेनि लिस्टखौ माबोरै नायो थामहिनबा एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों बेनि डिटेल्सखौ माबोरै नायनो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गासै खौरांखौ आबुङै होनो थाखाय नाजानाय जादों। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। भारत सरकारनि बे सरकारि न'नि लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलजोंनो बेखौ गोरलैयै नायनानै लानो हागोन। स' बेनि थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव टाइप खालामनानै होब्लानो जाबाय। जे बेवहाय टाइप खालामनानै होब्लानो जाबाय PMAYG.nic.in लिरनानै नोंथांमोना सार्च खालामनानै होनांगोन। सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि सेराव बेबायदि पेज खेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय मोनसे पपआप नुनो मोन्दों। बेखौ नोंथांमोना आगदाथिंसे खनायाव नोंथांमोना केन्सेल दङ। स' नोंथांमोना बे केन्सेलाव थुनानै बेखौ केन्सेल खालामनानै लाब्लानो जाबाय। केन्सेलाव क्लिक खालामनानै लानायनि उनाव नोंथांमोननि सेराव नोंथांमोना बेवहाय नुदों जानांगौ जे नोंथांमोना बेवहाय मोनथाम डट दङ बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो बिथिंसे आगदाथिंसे आवाज शप दङ नैथि नाम्बाराव बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया रिपर्ट दङ रिपर्टआव क्लिक खालामनानै होदो। बेबायदिनो क्लिक खालामनानै होनायनि उनाव गाहायथिंजाय फैयो। नोंथांमोना गाहायथिंजाय फैनायनि उनाव बेवहाय नुनो मोनगोन जे ओइच नाम्बार दङ ससियेल अडिट रिपर्ट बेनिनो नाम्बार 1आव दङ बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेसन बेवहाय क्लिक खालामनानै होदो। बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया नोंथाङा नोंथांनि जि लिस्ट बेखौ गोरलैयै नायनानै लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना नोंथांनि एरिया बायदि नोंथांनि इनफरमेसनखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लादो। स' बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथाङा बबे रायजोनि बेखौ नोंथांमोना गावबागाव रायजोखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लादो। आं जिहेथु आसामखौ क्लिक खालामनानै होबाय। बेनि उनाव दानिया फैबावदो मा बिदों बेवहाय नोंथांनि रायजोनि सिङाव नोंथाङा बबे जिल्लानि बेखौ नोंथांमोना गावबागाव जिल्लाखौ बेवहाय बासिनानै लादो। बेनि उनाव दानिया फैबावदो आरो बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांनि जि डेभेलपमेन्ट ब्लक बेखौ सोंनाय जादों नोंथाङा नोंथांनि ब्लक बायदियै बेवहाय एन्टार खालामनानै होदो। बेनि उनाव एसे फैबावब्ला नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामना होबावदों। स' नोंथाङा नोंथांनि जि ग्राम पन्सायत बेखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो। बेनि उनाव आरो गाहायथिंजाय फैबावब्ला नोंथांमोनखौ आरो बासिनो होबावदों जे बेवहाय नोंथाङा बबे सननि लिस्टखौ नायगोन बेखौ नोंथांमोना बेनिफ्राय बासिनानै लानो हागोन। जे नोंथाङा जिहेतु देग्लायनि लिस्टखौ नायनो नागिरदों बेखायनो नोंथांमोना 2021 आरो 22खौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो। बेनिफ्राय दानिया गाहायथिंजाय फैबावब्ला बेवहाय आरो माखासे सोंबावदों जे बेवहाय नोंथांमोनखौ सायख'नो होदों जे नोंथाङा बबे लिस्टखौ नायगोन। जों जिहेतु बेवहाय भारत सरकारनि जे न'नि लिस्ट बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेवहाय बुंदों प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिन सेथि नाम्बारावनो दङ नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनानै होदो। बेबायदि सेलेक्ट खालामनानै होनायनि उनाव दानिया गाहायथिंजाय फैबावब्ला नोंथांनियाव बेवहाय मोनसे केपसा कड बेवहाय बुंनाय जादों। नोंथाङा बे केपसा कडखौ जेरैबायदि दङ बेबायदिनो नोंथांमोना एन्टार खालामनानै होनो नांगोन। जिहेतु 49 - 30 बेसेबां जागोन जिहेतु बेवहाय 19 जागोन आं बेखौ 19खौ बेवहाय एन्टार खालामनानै होनोसै। बेनिफ्राय बेवहाय साबमिट दङ साबमिटआव क्लिक खालामनानै होदो। दसे सम नोंथांमोना बेबायदि नेयोब्ला लडिं जानानै फैगोन। बिदिब्ला ओंखारनानै फैबाय बेवहाय नोंथांमोना नायदो बेवहाय मोनसे नोंथांमोननि रिजाल्टखौ बेवहाय दिन्थिदों डाटा नट फाउन्ड। स' नोंथांमोना जुदि बोरैबाफोर बेबायदि मिस जानानै फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय केपसा कड जिहेतु दङ बेखौ नोंथांमोना गोदानै एन्टार खालामफिननानै होनांगोन। बेवहाय बुंदों 72 - 30 बेसेबां जागोन 42 जागोन। स' बेवहाय आं नोंथांमोननो खनसे ट्राइ एन्टार खालामनानै होबाय साबमिट खालामनानै होबाय। साबमिट खालामनानै होनायनि उनाव दानिया रिजाल्टआ फैदोंना फैयाखै जों बेनिफ्राय नायनानै लानो हासिगोन। स' नोंथांमोननि सेराव बेबायदि लिस्टआ गेवनानै फैबाय। नोंथांमोना गाहायथिंसे नायलांनो हागोन जे नोंथांमोननि गासै डिटेल्सआ बेवहाय ओंखारनानै फैदों। स' नोंथांमोना बेनिफ्राय गासैखौबोथ' नायजोबनो हाया बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन बेवहाय मोननै अपसन दङ नोंथांमोना बेवहाय नायदो। बे मोननै अपसना जाबाय डाउनलड एक्सेल आरो डाउनलड PDF। नोंथांमोना एक्सेलखौ नोंथांमोना डाउनलड खालामालासिनो नोंथांमोना डाउनलड PDFआव बेवहाय क्लिक खालामनानै होदो। अब्ला नोंथांमोननि जि लिस्ट बे लिस्टआ बेबायदि ओंखारनानै फैगोन। स' दसे सम नेयोब्ला बेयाव डाउनलड जागासिनो दङ। बेबायदि डाउनलड अपसन ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय डाउनलडआव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय।
क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि सेराव बेबायदि नोंथांनि जि एरियानि लिस्ट बेयो बेबायदि ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना नोंथांमोननि गासै डिटेल्सखौ बेवहाय नायनानै लानो हागोन जे नोंथांनि लिस्टआ बेवहाय दंना गैया। आरो बेवहाय बुंदों गिबियाव नोंथांनि नामा दङ, बिनिफ्राय बेसेबां बोसोरनि बेसेबां सननि स्किम बेबो ओंखारनानै फैदों। बिनिफ्राय नोंथांनि BPL नोंथाङा लिंक खालामदोंना खालामाखै बेनिबो दङ। बेनिफ्राय नोंथांनि एनरेगानि थामहिनबा जब कार्डनि जि नाम्बार बेयो बेवहाय दङ। बेनिफ्राय नोंथांनि न'नि बेसेना बेसेबां बेवहाय गासैबो डिटेल्सआव दङ। स' नोंथांमोना बेफोर गासैबो डिटेल्सखौ बेवहाय नायनानै लानो हागोन जे नोंथांनि जि न' सेंसन जानाय एमाउन्ट बियो 1,30,000 न' जागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नोंथांनि बे माब्ला बे राङा हाबदोंमोन बेखौबो नोंथांमोननो बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव फोरमायनानै होदों। स' नोंथांमोना गासैखौबो बेबायदि नायनानै लानो हागोन। दानिया नोंथांनि जि मोननाय न' बे मोननाय न'आ जुदि मानिबाफोर जाहोनाव रिजेक्ट जादोंना एप्रुभ जादों नोंथांमोना बेखौ चेक खालामनो थाखाय बेवहाय एग्जाम्पल महरै नोंथांमोना दिन्थिनानै होनि जे नोंथांनि नामनि सिगाङावनो दङ नामनि गाहायावहाय नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जि न'नि ID नाम्बार दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। बेखौ नोंथांमोना बेनिफ्राय कपि खालामनानै लानो नांगोन। स' नामनि गाहायावनो दङ बेवहाय ID नाम्बार, बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै लादो। क्लिक खालामनानै लानायनि उनाव नोंथांमोना बेखौ कपि खालामनानै लादो। कपि खालामनानै नोंथांमोना बेनिफ्राय फैफिनोब्ला नोंथांमोना सिगांनि पेजआव फैफिननांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय मोनथाम दटआव नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों स्टेक हल्डार्स दङ, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। बेवहाय गिबियावनो ओंखारनानै फैदों IOI PMOI जि बेनिफिसारि, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। स' बेवहाय मानो होनोबा एरर ओंखारगासिनो दङ। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे खनसे ट्राइ नायबावनि जानांगौ बे नेटवर्कनि थाखाय एरर ओंखारगासिनो दङ। नोंथांमोना जेब्ला नेटवर्कआ गेवो अब्ला नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन जानांगौ। स' नोंथांमोना बेबायदिनो ट्राइ खालामनानै नायोब्ला नोंथांमोना बेबायदि पेज ओंखारनानै फैगोन। जेब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे अपसन ओंखारनानै फैगोन जे नोंथांनि जि ID नाम्बार बेखौ एन्टार खालामनायनि अपसन ओंखारनानै फैगोन नोंथांमोना, अब्ला बेवहाय नोंथांनि जि ID नाम्बार बेखौ एन्टार खालामनानै होयोब्लानो नोंथांनि जि न' बियो रिजेक्ट जादोंना एप्रुभ जादों बेनि गासै डिटेल्सखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। सरकारनि फोसावजानाय लिस्टआव नोंथांनि मुङा दङ, नाथाय नोंथाङा जेब्ला चेक खालामो अब्ला रिजेक्टेड जुदि मोनदोंब्ला बेनि थाखाय जिंगा नांगौ गैया होननानै सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय माखासे जाहोननि थाखाय नोंथांनि बे डिटेल्सआव रिजेक्टेड ओंखारनो हागौ होननानै सरकारथिंजायनिफ्राय बुंनाय जादों। स' बेवहाय माखासे जाहोनफोरा जाहैबाय जेब्ला नोंथांनि आधार कार्डजों जुदि बेंक एकाउन्टआ लिंक गैयाब्ला बेनि थाखायबो बेवहाय रिजेक्टेड देखायनो हागौ होननानै बुंदों। आरो जेब्ला नोंथांनि डकुमेन्ट्सआव थानाय एड्रेसजों लोगोसे नोंथांनि बेंकआव थानाय जि एड्रेस थामहिनबा बेंकआव थानाय जि नाम लिस्ट बे जुदि गोरोबाखैब्ला बेनि थाखायबो रिजेक्टेड ओंखारनो हागौ होननानै बुंदों। आरो थामथियाव जाहैबाय नोंथांनि जि सार्भे खालामनो फैनाय समाव नोंथांनि जि एड्रेस बेजों लोगोसे नोंथांनि डकुमेन्ट्सआव थानाय एड्रेसआव जुदि गोरोबाखैब्ला बेनि थाखायबो रिजेक्ट जानो हागौ होननानै फोरमायदों। स' बिदिब्ला जुदि नोंथांनि बेलायाव थामहिनबा नोंथांहा जुदि बेबायदि गोनो गोथोआव गोग्लैदोंब्ला अब्ला नोंथांमोना थाबैनो नोंथांमोननि जि ओनसोलाव थानाय ग्राम पन्सायत नङाब्ला VCDCआव थांनानै ग्राम पन्सायतनि सेक्रेटारि नङाब्ला VCDCनि चेयारमेनाव थांनानै नोंथांमोना थाबैनो बे खौरांखौ हैनो हागोन। आरो बेनि थाखाय बिथांमोना नोंथांनि जेसेबांखिनि मदद नांगौ बिथांमोना नोंथांनि मदद खालामनानै होगोन होननानै बुंदों। स' बेखायनो जिंगासिनांगौ गैया। आरो जुदि नोंथांनि बेलायाव बेबायदि जादोंब्ला नोंथाङा थाबैनो बिथांमोननो खौरांखौ हैनो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि माखौबाफोर बुजिनो हायासैब्ला जुदि नोंथांमोना सोंनांगौ दङब्ला कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।